सिगाङाव रैखाथिनि बिगोमा इसोरखौ हामबाय होनो, मानोना दिनै डिसेम्बर दाननि 3 तारिख 2030 गोथार जिरायनाय सान, लोगोसे एडभेन्टनि गिबि मम एबा बाथि सावनाय दिन। थामहिनबा एडभेन्टनि सोदोबथिया लेटिन राव, बिनि ओंथिया बर'आव फैगासिनो दं एबा फैगोन। बे दिननि गोथार सानाव लोगो मोनबावनायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौ नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलाव बरायनानै लायो आरो एडभेन्टजों लोगोसे फैगौ गेदेर साननि मुङै नोंथांमोन साफ्रोमनो गोरबो गोसोनि अननाय, सिबिनाय आरो गाहाम हामलायथि बयनोबो जासिहरो। जिसुनि मुङै गोजोन्थों। जों दिनैनि भिडिअनि गेजेरजों नायगोन बुहुमाव सोर फैगौ एबा मानो फैगोन। गितफोरनि 96 नम्बर 13 सिरि, मानोना बियो पृथिबिनि गासै मानसिफोरखौ बेंनो फैगौ। ख्रिस्टनियाव अराय सम थानो मोजां मोनग्रा नोंथांमोन, मोनसे समाव इसोरा गावनि थांखि लानानै सोरजिनाय हायना गोनां बुहुमनि गासै सुबुंफ्रा गावनि गोसोनि साननाय हनायखौ बे रंजालि सिमा गोनां संसाराव गेलेना गाज्रि आखल आखुजों बोलोगोरा फोरबोनि नोजोराव पाप आरो दाय जाजोब्बायमोन। बे गोरोन्थिनि जुनै सोदोमस्रि गोनां माहारिफ्रा हायावबो आरो सोरगोआवबो इसोरनि सिगाङाव मान सन्मान खोमानानै लाबायमोन। बे गोमालांनोसै सुबुंनि जिउखौ उदांस्रि होफिननो आरो सैनांनोसै जिउखौ पापनिफ्राय रैखाथि होनो फैगौ। मानोना बरसाजों सोरजिजानाय सुबुंफ्रा इसोरनि सिगाङाव पाप मावना बिग्रायजोब्बायमोन। नायदे जागायजेननाय 6 बालाब 6 सिरि, आरो फोरबोआ पृथिबियाव मानसिखौ सोरजिनायखाय जिंगासिदों आरो बियो दिखार नांनो गोनां जादों। अनज्लायग्राफोर, गुबैयै सासे सोदोमस्रि गोनां एबा रोंगौथिजों सुफुंजानाय माहारिया थांखिखौ फेलें खालामना लहरायलांनाय बिबार बागानाव जिउ दिङा जावनानै बेसेन गोसा जिउ आरो हायना गोनां मुस्रिखौ रुगुं गैयै सागोर एबा लैथोआव फोजावहरोब्ला नखरनि आरो समाजनि सुबुंफोरखौ गोरबोनि मोदै फसरो। जेरै थिग बिदिनो नोंनि गोसो बादि संसाराव गेलेनाय ओंथि गैयै आखुआ इसोरनि गोसोखौबो दिखार फोनांदों। नायदे जागायजेननाय 6 बालाब 5 सिरि, आरो फोरबोआ नुदों मानसिनि गाज्रि मावनाया पृथिबियाव बाराद्राय जालांदों आरो बिसोरनि मनाव साननाया गाज्रिनिल' सिन्था खालामो। अनज्लायग्रा लोगोफोर, थारैनो बबेबा मिथिसार जानाय नखरनि गोसो गोथौ एबा गुवार गोसोनि गुबै बिमाया सहायख'हायै सानायजों सैसोना सारिनाय गथ'आ इसोर होनाय बैसोखौ लाना समायना मुस्रि गोनां सोलेरखौ बोदोर बावलि फागुननि बाराव बिरफाहोना माहारिफोरनि नुनायाव सैनांना भुगिनांब्लाबो गोथार गोसोनि बिमाखाय बिसानि दाहायाव हांमा सुरो। थिग बिदिनो सोरजिग्रा गोथार इसोरा बे गुवार बुहुमाव खामिनाय सुबुंफोरनि सनायख'हायै मावनाय पापफोरखौ नुनानै गाबखांनायजों अनसायदों। नायदे इजेकिएलनि 33 बालाब 11 सिरिनि सिनिफ्राय, आङो दुष्टनि थैनायाव खुसि जाया, नाथाय दुष्टआ गावनि इनायनिफ्राय गिदिंनानै गोथाङै थाथों होननानैसो आङो लामा नायो। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा गेदेमा नोंथांमोन, थारैनो सासे सैथोजों नखर सामलायग्रा नखरनि बिगुमाया सान्दुं आरो अखाखौ नेवसिनानै गाव सैनांब्लाबो नखरनि जुनै देहा आरो जिउखौ बावसोमो। जेरै उदांस्रिनि बिगोमा इसोराबो जोंनि पाप मावना मुस्रि गोमानाय गोहैलो गोसो नखर आरो समाजखौ फोसाबनायजों लोगोसे गासैनिबो महरनि बिगोमा इसोरा सुबुं माहारिखौ मोजां सुबुरुननि जोहै आन्दायनाय जिउखौ उदांस्रि होनो, थामहिनबा बासायनो जुनै नैबे बोलोखौ लानानै फैगौ। नायदे जेसाया 9 बालाब 6 सिरि, मानोना जोंनो लागै सासे हौवासा गथ' जोनोम होबाय, सासे बिसा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय, आरो हादां गोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन। बिनि नामा आसरित, मन्त्रि, बोलोगोरा इसोर, अनजिमा गैयै बिफा, सान्थिनि राजा दोनजागोन। मानगोनां मानिजाथाव लोगो नोंथांमोन, गमामा, जों माहारि हिसाबै जोंनि गासै बिदाय लालांनाय दिनफोरनि गेजेराव इसोरनि सिगाङाव सिमान लानाय आरो
खोनानाय गोथां रावफोरखौ दिन एबा बाराय गैयै बाजाराव फानना पापजों बोसोर बारहोदोंब्ला, इसोर नुनाय गोरोन्थिफोरखौ सम थानायावनो सुद्रायना गेबें गोसोजों थाम थिम जायाब्ला बे फोरबोखौ नुनाय नङा। नायदे, जेसाया 35 बालाब 8 सिरिनि सिनिफ्राय बादुवा मानसिया रावबो बिनि साजों थाबायनो मोननाय नङा। आन्थाय बे लामाया बिनि मानसिफोरनि लागै जागोन, बेयाव थाबायग्राफ्रा मुरखुब्लाबो आन्दायनाय नङा। अनज्लायग्रा नोंथांमोन, सासे रोंगौथि गोनां, मानजों सुफुंजानाय, अजन गोनां एबा हादोर बेंगिरि गेदेमा मानगोनां सुबुंखौ माहारि हिसाबै गनायजानाय आदोरजों लामा नायना थायोब्ला, अब्ला रुगुं नुहुरस हायै बुहुमाव खामिनाय सोद्रोमाफोर, सिमा गैयै मावनाय बिमा बिफाजों सुद्रायख' हायै गोरोन्थिखौ निमाहाजों लोगोसे बानस'नो फैगौ। थारैनो बे महरनि बिगोमा इसोरखौ नों मा लानानै लामा नायगोन? नायदे, गालातिया 5 बालाब 22 सिरिनिफ्राय 23 सिरिसिम। अननाय, रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायजानाय, गुरै जानाय, गावखौ हमथानाय। मानिजाथाव नोंथांमोन, गावजों सोरजिजानाय सोदोमस्रि गोनां समायना हायनारिजों उसिफावनाय बे गुवार बैसोगोनां बुहुमाव फाख्रिथिखौ गोबाना मास आरो बोसोरनि थासारिजों गोरोबफाना खामिनाय गासै सुबुं सानखोफोरखौ जाति, राव, हारिमु, धोरोम, धोनि गोरिब फारागथि राना लाबा गुबै जिसुआ समान मोनथाय होनो अननायजों फैगौ। नायदो, जहननि 3 बालाब 15 सिरिनि बिनिफ्राय 16 सिरिसिम। मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय, बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो हफायै बादि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। इसोरा दिनैनि गाहाम खौरां आरो खोनासंगिरि बयखौबो नेफ्लायथों। जों आरज खालामनि, मानगोनां जगायग्रा गोथां इसोर, सोरबा सुबुङा गावनि जिउखौ बेसेन गैयै सानना बे हायनारि बुहुमाव पाप मावना आगोर मोनै गोरोन्थिजों सुफुंजादों नामा? थारैनो सुफुंजादोंब्ला दिनैनि एडभेन्टनि गेजेरजों बि सुबुंखौ गोसो सोलायहोना सासे राजा फैगौ, बेखौ लामा नायनो थाम थिम जाना थानो हेफाजाब होदो। जिसुनि मुङै बिबाय, आमेन।